दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। खुलुमबाय। गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों दि अर्गेन मसन पिक्चारजों दिहुनजानाय आरो आंनिनो सुजुनाय आरो बिथोन होनाय मोनसे आबुं बर' सावथुन मोसाखौ फैगौ 12 खालार खालि दतमा दाङालकुटिनि जावलिया दिबां क्लाब फिल्डआव रिलिज होनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा बिथांमोना जाय बर' सावथुन नायनो मोजां मोनो बयखौबो आं गोसो गुदुङै लैहोर लैहोर फैनानै जोंनि बर' सावथुन मोसाखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोन्थायनि थाखायसो। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।